जों दा नै बासुगावनि मा मन्दिर मोनलाय आरो इयो राजा ठाकुर मन्दिर नै आंनि सिरनाय बिबारनि मोदोमनायाव बिफा जानाया आयंआ दिनै लोगो मोनलायफिनबाय 2017 लास्ट टाइम लोगो मोनदोंमोन आब' मासुम हाबनोसै जों सिङाव नै आब' मासुमा kita mandi rasa आं भिडिअस लादोंना सोरजों खेबनांगौ दे आंबो थानि होमबालाय आं हमनो हायाखै माखौ मिनिथाय आं ओरैनो मिनिखादों ओरैनो मिनिखादों आं हेंख्रा जायोना नों मानसिखौल' फल' खालामबोबाय थानो लायरा एकदम वाइडआव लानानै ओरैसो लांगोन दानिया मा खौरां एसे बेखौ नांगौखौ नायगासिनो दं ओमफ्राय बुंबाय आंनाथ' जेबो सोंखारिनो होननानै फैयाखै सिगाङाव सोंखारिनायखौ नों निमाहा होदो एसे मथर आरो एसे ट्रेजेडि दंखायो नालाय दाना मेसिनफोरा आंनिफ्राय सनाखि बुस्थुलायथ' रेडि Rolling. Action. Apa salati? Melati. Neng ma mbah. Neng ma. Ang apa? Rupati. Sonati Rupati. Melati. जोंना प्रडिउसार सारा मासे गय जायो ओमफ्राय गोथाव मोदोमथारदों गया गोथावथार गया हारसिंनो जेनेबा मा जाखो खारामाराव बे थांबाय गैला औ नों हारसिंनो ओरै माखौ जानांगौ बर्तमान आंनि गैथ'आ ओंखायनो आब' मासुमनिखौनो नायगासिनो आरो जों बादि निखावरिखौ लाजि फोनांनो नोंसोर बादि दोननो मानि मिनिखो जाया आरो आं